धेमाजि जिल्ला गेजेर जनाय सियालमारि गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय दखरा एबसु, गेजेर जनाय दखरा आबोब, गेजेर जनाय बर' गुदि थुनलाइ आफाद, गेजेर जनाय दखरा हारिमु आफाद, गेजेर जनाय दखरा इउबिपिअ जथायै मे दाननि 5 आरो 6 साननैनि हाबाफारि लानानै रंजालि बैसागु खुंदों। दिनैनि सेथि हाबाफारियाव फुंनि समाव गाहाय साइनासालि बेखेवो मुस्रि तुरुन गयारि, आन्चलिक सोद्रोमा रामदन जिपि, बिथांजों बाहागो लाफायो गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा। बिनि उनाव नैथि हाबाफारि फिरफिला बिरहोयो गासै गेजेर जनाय दखरानि बिबानगिरिफोरा। लोगोसे दिनै मा आयदानि सायाव हाबाफारि दं बिनि सायाव गेजेर जनाय दखरा हारिमु आफादनि आफादगिरि कालिचरन बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायो फै जों मिथिनानै लानि। गिबियावनो आङो फुंबिलि समनि गोसो गोरबोनिफ्राय रादाबगिरि बुथुमगिरि फंबायमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दा जोङो दिनै खुंगा जिबाथि रंजालि बैसागु फोरबो दिनै सेथि सान। बे सेथि सान बादायलायनाय हाबाफारियाव जोङो गोबां हाबाफारि लादों। जाय हाबाफारिफोरानो जाहैबाय गेलेनायनिफ्राय लानानै मोसानाय, खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बेजों लोगोसेनो जोङो सेंग्रा सिख्लानि हान्जा मोसानाय, बुरैफोरनि हान्जा मोसानाय बेफोरबायदि हाबाफारिखौ जों सेथि सानाव लानाय जादों। आरो बे हाबाफारिया जोङो खोब मोजाङैनो जालांगोन होननानै सानो। मानोना 2 बोसोरसोआनो जों गेजेराव गेपिं जानानै थाबाय, बैसागोजों सोमोन्दो गैयै रावबो कर'ना महामारि कर'ना भाइरासनि थाखाय। बेनिखायनो जोङो देग्लायो गुबुन बोसोराव जिबायदि जोङो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावल' जोङो बैसागु फोरबोखौ खुंनाय जायोमोन। नाथाय जोंनि गेजेराव खौसेथिखौ लाबोनो आरो जोङो गोख्रोंसिनै जोंनि हारिमुखौ फोथांनो थाखाय देग्लायो जोङो खोब मोनसे सिन्ताधाराजों दखरानि गासैबो आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद, लोगोसेनो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' हारिमु आफादखौ जोङो जयै नैबे 15थि खुंगा रंजालि बैसागु फोरबोखौ जों खुंनो लानाय जादों। आसा खालामो जों खोब गाजा गोमजायै दिनैनि बे हाबाफारिया जागोन आरो फैबाय थानाय गाबोननि समावबो जोङो माखासे हाबाफारिफोरखौ लानानै गोगोमैनो जों खुंफुंनो आरो गोगोम बाहागो लानायखौ जों नुगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जोंनाव बेयाव जोङो बुंनो थाङोब्ला फिसा फिसा गामिफोरखौ बख'मोबा 60सोआनो दङ। अब्लाबो बेनि गेजेराव जोङो गोगोमै आरो मैखोमै बाहागो लागोनखौ जोङो 20सो गामिया जोङो थांनाय फैनाय राहा लामाफोरा एसे मोजां। बेनिखायनो 20सो गामिया जोंना दिनैनिफ्राय गाबोनसिमहालागै गोगोमै बाहागो लागोन होननानै जों बुंनो हायो आरो। जोंहा रंजानायनि थाखाय जों गाबोनो हारिमु बिलिफाङाव जोङो बर'निनो सासे मुंदांखा फुकन बर' बिथांखौ उदालगुरिनिफ्राय लिंहरनाय जादों। आसा खालामो बैयाव जोङो खाथि खालानि साखाथिनि गासैबो बिथांखौ उदालगुरिनिफ्राय लिंहरनाय जादों। आसा खालामो बैयाव जोङो खाथि खालानि साखाथिनि गासैबो बर' माहारिफोरानो बा बर' फिसाफोरा बा जोङो हारिमुखौ मोजां मोनग्रा गासैबो बर' सुबुंफोरानो फैनानै जोंनि बे हारिमु बिलिफांखौ लोगोसे फुकन बर' मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांनि खननाय आरो बिथांनि रैसुमै देंखोआव बाहागो लानानै जाहाथे जोङो रंजाफैगोन बाजाफैगोन होननानै जोङो साननानै लादों आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360